दानो फैलायबाय बल खेला नायनो माबायदि जायोना लोगोफोर आरो ओरैजाय आङो सिङाव हाबनोसै दसे नायनानै लादो लोगोफोर बेयाव बागमारा मालिबिथानि सेमि फाइनालखौ नायनायनि सिगां नैबे मोसानाय जिरायलाय गसंलाय मोसानायखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो दसे उनाव बल खेलाखौ नुनो मोनसिगोन नैबे मिनिया बर'नि चेनेलाव लोगोफोर थेंक इउ गोथां ड्रेस गाननाया जाहैबाय गुरखा एफसि फ्रम दार्जिलिं आरो गुफुर ड्रेस गाननाया जाहैबाय आर'नाइ एफसि लोगोफोर मोजाङै नायलांदो आगुन खेलाया 0 गोलमा स्थगित छ र अहिले पनि खेल हो जे पनि हुन सक्छ र हाम्रा प्लेयर्सहरु दुवै तर्फका प्लेयर्सहरुले एकदमै राम्रोसँगले खेल खेलिराख्नु भएको छ र त्यसैगरी आउँदो 31 तारिख फाइनल खेल हुन गइरहेको छ र पहिलो फाइनलिस्ट ग्लोबल एफसी गोसाइगाउँ पहिलो फाइनलिस्ट जुन हाफ टिपिनि उनाव दायो जोबफिनबाय लोगोफोर आउट जाबाय खेलाया दायो Men. सेमि फाइनालाव गेलेनाया जाहैबाय गरखा एफसिया हाफ टिपिनि सिगां गरनै गलाव देरहानानै दङ लोगोफोर बिराद अरखि माने दै गोदौआ बायदि ओरैबायदि ग्लुब ग्लुब गोदौगासिनो दंखायो खेलाया नोंथांमोना इन्टारेस्टआनो साहा लोंनोबो गोसो जानाय नङा ओंखाम जानोबो गोसो जानाय नङा लोगोफोर नायनानै आरो Langsung saya. Nah, ini salah. Bola.
मोसाखावरि बिनानावमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय जोंनि कमिटिनिफ्राय। मोनसे बयनिसिमबो मिथिहोहरनाय फैगौ 31 तारिख